दिनैनिफ्राय गोजोननि नोगोरनि बे क'क्राझार सोहोरनि साइ स्टेडियामाव थामथि खेबनि थाखाय दुरन्ड काप जोलुर बादायलायनाया जानो थांगासिनो दङ। एसियानि गोजामसिन जोलुर बादायलायनाय बेनो जाबाय दुरन्ड काप आरो बे दुरन्ड कापआ थामथि खेब दिनै क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जानो थांगासिनो दङ। 134थि दुरन्ड काप 2025 बेहाय गोबां मेहेरगोनां जानो थांगासिनो, जेराव ग्लोब ग्लोब रायजोफोर आरो गोबां दैदेनगिरिजों लोगोसे गोबां बेहाय जोलुर नायगिरि रायजो राजा बिथांमोना बेवहाय दिनै बाहागो लाफैगोन। दिनैनि 12 बाजिनाय लोगो लोगोनो बे जोलुर बादायलायनाया गोबां रायजो राजाफ्रा बेवहाय हाबफैनो हागोन आरो दिनै जागायजेननायाव ITBP आरो कार्बि आंलं मर्निं स्टार FC नि गेजेराव नैबे जोलुर बादायलायनाया जागोन। थामथि खेब नैबे गोजोननि नोगोर नैबे क'क्राझार सोहोराव जिथु साइ स्टेडियाम बेयाव खुंनो थांनाय नैबे दुरन्ड काप 2025 गोबां दैदेनगिरिल' नङा, मख'नो गोनांदि बेवहाय हादरनि मुंदांखा जोलुर गेलेगिरि आरो जोंनि हादरनिनो बिथाङा जोलुर गेलेनाय सासे केप्टेन सुनील छेत्री बिथाङाबो मिथिनो मोन्दों बेवहाय दिनै बाहागो लाफैगोनखौ। दा बिनिखायनो गोबां रायजो राजाफ्रा बेवहाय दिनै जाय बिथांमोना जोलुर नायनो मोजां मोनग्रा बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैनो हागोन आरो 12 बाजिनाय लोगो लोगो बे जोलुर बादायलायनाय नैबे जिथु साइ स्टेडियामाव बेयाव एन्ट्रि खालामनाय जागोन आरो बेवहाय थाग थियारिखौ नोजोर बोनानै बिनि गासैबो साखाफाराया बे समाव सोलिगासिनो दङ। जिहेतु गोबां सुबुं बेहाय नायनो फैगोन, जिहेतु बेनिखायनो बेवहाय गोबां थाग थियारि आरो माखासे बेनि फोथार गेलेग्रा फोथारखौ साखोन सिखोन खालामनाय लोगोसे सिकिउरिटि माबायदि टाइट जागोन, बेहाय गोबां सिकिउरिटिनि बेहाय टाइट जागोन। मानो होनबा गोबां रोजा रोजा सुबुङा बेहाय बाहागो लागोन, जिहेतु गोबां बेहाय पुलिस आरो गोबां आर्मि बिथांमोना बेहाय गोबां गार्ड खालामगोन। बेजों लोगोसे दिनैनि नैबे जागायजेननाय समाव गोबां कालचारेल मोसानाय, बर'नि दोरोङारि माखासे मोसानायफोरजों लोगोसे आरो गोबां मुंदांखा मेथाइ खनगिरि रोजाबगिरि बिथांमोनजों लोगोसे दिनैनि नैबे मेहेरगोनां हाबाफारिखौ दिनै बेखेवनाय जागोन। दा बे समाव आसामनि जोलुर हान्जा गेलेनाय एस'सियेसननि मानगोनां गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ दिनैनि नैबे साखाफारानि सायाव मा फोरमायफैयो जों मिथिना लानि। गोजोनथाव बाथ्रा, दिनै थामथि खेबनि थाखाय क'क्राझार गोजोननि नोगोराव दुरान्ड कापआ जानो थांगासिनो दं आरो गोजोनथावसिन बाथ्राया जाहैबाय जोंहा इन्डियानि भारतनि केप्टेन फुटबलनि केप्टेन सुनील छेत्री बिथाङा जोंनि गेजेराव नुजाफैनो थांगासिनो दं आरो बिथांनि नुजानाया जोंनि ओनसोलनि गासैबो लाइमोनफोर फुटबल मोजां मोनगिरि फुटबल गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगाखांहोगोन होननानै जोङो खोब आसाबादि। रंगिना संगिना बानायनो थाखाय मा हाबाफारि लादों? रंगिना संगिना बानायनो थाखाय जोंहा बिभिन्न कालचारेल ट्रुप्सफोर दं, बिथांमोना पारफर्म खालामगोन। बिनि अनगायैबो जोङो बलिउड सिंगार आसामनिनो जय बरुवा बिथांखौ इनभाइट खालामहरदों आरो बिनि अनगायैबो आर्मिनिफ्राय जोंहा सुखय फाइटार एयारक्राफ्ट फैगोन, हेलिकप्टार्स फैगोन, पेराग्लाइडिं नङा लेन्डिं जागोन, पेरा मटर जागोन। दा बेफोर गासैबो प्रग्रामफ्रा लाइन आप जानानै दङ। दा बिनि थाखायनो आं गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जाय बिथांमोना टिकेट लाबाय, जाय बिथांमोना पास मोनबाय, टाइम मथे फैनानै 1:30 बा 2:00 गेजेरावनो स्टेडियाम सिङाव हाबनानै गाव गावनि जायगाखौ आवग्रिनानै लानो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। जागायजेननायाव सोर जोलुर हान्जाया दिनै जागायजेननाय हिसाबै कार्बि आंलं मर्निं स्टार आरो इन्डो टिबेटान बर्डार पुलिस बे मोननैनि गेजेराव जागायजेननाय जागोन आरो खेलाया जागायजेननाया थिग 4 बाजिनाय लोगो लोगोनो किक अफ जागोन। गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लाफैगोनखौ नोंथाङा मिजिंथियोना? जोंना गासै दा 12,500 जोङो पास हरदों, VIP खौ बाद होनानै गासै गेलारियाव 12,500 पास बा टिकेट बड'लेण्डनि जायनाखि बिथांमोना फुटबल मोजां मोनगिरि बिथांमोना अलरेडि लाबाय आरो बिनिफ्रायबो जोंहा माखासे अर्गानाइजेसनफोरनिफ्राय लेंहरनाय इनभाइटिसफोर दङ। ओरैनो पार्किं हिसाबै माबायदि खालामनाय जादों? पार्किं हिसाबै जोङो कार पासखौ खुब खम मानसिनि थाखाय होदों, मानो होनोबा नैबे स्टेडियाम सिङाव एफाबां पार्किंनि थाखाय सुबिदा गैया। दा बाखि पार्किंआ हरैहाय ग्रिन फिल्ड खाथि आरो ओरै बायराजों खालामनांगोन आरो एसे जिहेतु गोबांथार मानसिफ्रा फैगोन फुटबल मोजां मोनगिरि बिथांमोनहा, दा बिनि थाखायनो आङो गुरैयै खावलायदों अननानै एसे खस्थ' मोनगोन, खिन्थु जोङो जुदि फिउचाराव साक्सेसखौ लानानै थांनांगौबा खामानिखौ मावबाय थानांगौबा एसे एनै खस्थ'खौबो जों लालायनांगोन। सुनील छेत्रीया मा समाव सफैगोन? सुनील छेत्रीया बिथाङा अलरेडि लामायाव दङ, दा गुवाहाटि एयारपर्टनिफ्राय फैगासिनो दङ। दा जोङो बिथांनि एन्ट्रिया स्टेडियामाव 2:30 बाजियाव जागोन।